आसाम सेक्रेटारियेटआव मैया जालांनाय जिथु घटना दिनैसिम आसाम सेक्रेटारियेटआव जाफेरै घटना मैया जादों। खुब दुर्भाग्यजनक बे घटनाया जानो नाङामोन। जिहेतुनाखि अहंकारी एमएलए बे अहंकारी एमएलएआ गावनि अहंकारखौ कन्ट्रल खालामनो हायैयाव सासे सरकारि खामानि मावफुबाय थानाय समाव सासे शारीरिक भाबै माने सुस्थ' नङै मानसिखौ जे सोबानो हायो बे असम्भब बे दुर्भाग्यजनक। आरो बे घटनाखौ आङो माने गोख्रों रावजों निन्दा खालामो आरो सिडली समष्टिनि सासे माने सिडली समष्टि बियाबनि सासे नागरिक हिसाबै सिडली समष्टिनि सासे भट होग्रा सासे नागरिक हिसाबै मैयानि घटनाखौ लानानै आरो बांसिनै गोसोआव लाजिनाय मोन्दों आरोखि जे सिडली समष्टिनि रायजो राजाफ्रा बेबादि माने एसेबो नगण्य गियान गैयै सरकारि भाबै कुनु नियम नीति बुजिनो रोङै बेबादि सासे अहंकारी व्यक्तिखौ जों जे एमएलए हिसाबै दैथायहरबाय बे सिडली समष्टिनि थाखाय दुर्भाग्यजनक। आरो बे मैयानि घटनाया सिडली समष्टिनि थाखाय मोनसे गोसोम माने दागो फुननानै थांबाय माने ब्लेक डे मैयानि दिना जोंनि समष्टिनि थाखाय खुब दुर्भाग्यजनक। आरो जों दिनै सिडली समष्टिनि मानसिफ्रा बयबो गोसोआव दुखु मोनदों आरो जों दिनै बयबो सानदों जिथुनाखि सिडली समष्टिनि जिथुनाखि मर्यादा जोंनि जि सिडली समष्टिनि जायफोर जनप्रतिनिधिफोर जों जाय जनप्रतिनिधिफोरखौ जोङो आसाम एसेम्ब्लियाव फाथायहरनानै जोङो सिडली समष्टिनि मान मर्यादा लोगोसे आसामनि मान मर्यादा लानो हानाय सुबुंफोरखौ जों दैथायहरनो हादोंमोन। खिन्थु ओइबाराव जोङो भुल खामानि मावबाय सेकेन्ड टाइम आरो बेबादि व्यक्ति आरो बेबादि दोलोनि अहंकारी मानसिफोरखौ जोङो ओइबाराव भट होनायाव गैला होननानै जोंनि सिडली समष्टिनि रायजो राजाफ्रा दा रायलायनानै गोसोआव थिरां लानायखौ जोङो दिनै नुनो मोनदों आरो। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360